खुलुमबाय लोगोफोर, आंनि ब्लगाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायना लाबोनाय जाबाय। आसा खालामो आंनि ब्लगखौ फारियै जोबजासिम नायलाङो, बिदिबा नायलांबाय थादो। Aku no alu jiraya. Rina holai. Abiku. Kasih. Mangkri. संख्रि हालदै होनोसै। सामब्राम गुफुर, जिरा मस्ला देनायखौ हरबाय। दहायनो जिरा मस्ला देनाया एसे दंबावोमोन, बेखौ हरबाय आङो। दै होनानै संनानै दोनहानोसै, खेबसेनो मोनजासिम। मोनसे नै जा मोजां नुबाय, मबाइलावसो मोजां नुवाखै। आंना ओंख्रिया मोनबाय। ना एसे सायबाय, ना बिदै जानो एसेयानो थोयो, जोंना मानसिसेल' नालाय। मोनबाय आंना ओंख्रिया। नै एसे लाबाय आसारफ्रा। आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।